होबाय सामब्राम हाना होबाय आरोना नायलांबाय सानदुं गुरै एवनाय आलुआ माबायदि टेस्टि जायो ओंखामजों लोगोसे माने दाउदैबो आरोना फुंनि बे ब्रेकफास्ट नैबाव दै गुदुं फुदुंबाय आङो दै गुदुंसो लोंग्रा बेफोर गुसु लोंनो बायो दै गुदुं दाना फुदुंदों आङो इन्डाक्सन मेसिनावहाय आरोना दै गुदुं नै दाना ओमफ्राय फैबाय जानो लाफैबाय नैबेनो आरोना दाना जासिगोन आङो माबायदि जादों जाना नायनायसै नायलांबाय थाबानो जाबाय नै बिदि जादों आलुआ बिराद मोजां जायो दाउदैया नैबेनो बेखौ जानोसै दाउदैजों लोगोसे आलु चिप्स फ्राय ना मा होनो ब्रेकफास्ट रायजोफोर मोजां जाबाय गोथाव जादों सुपार मोजां जादों आरोना हारसिंसो रावबो गैया हारसिं संनांगौ हारसिं जानांगौ टाइम जाबाथाय जानाय थानाय माथो खालामनो गोथाव जादों दाउदैखौ जाबाय मोजां जादों टेस्टि जादों आरो सुपार दैयाबो नै दहाय फुदुंनाय नुनाय रायजोफोर बेनो गुदुंसो लोङो आं दहाय फुदुंदोंमोन ना गुदुंसो दै गुदुं लोंनांगौ मानो होनबा देहाफोरा स्ट्रं जायो आरोना गुदुं लोंबाथाय थिग थायो देहाफोरा गरम जादोंना गुसु दालोंगोन